Hello friends, बरायबाय Bodo Job YouTube चेनेलाव आसा खालामो बयबो मोजां खामानि मावगासिनो दङ। दा फाइनाली ग्रेड 4 साख्रि ओंखारबावबाय बजालि डिस्ट्रिक्टआव। दा बेयाव अल आसाम कैंडिडेट्स बेयाव एलिजिबल जागोन पियन आरो चौकीदार पोस्टआव। दा लोगोफोर गोबाव खालामा जों नायगोन अफिशियेल नटिफिकेशन। नोंथाङा चेनेलाव गोदोनि फैदोंबा साबस्क्राइब खालामना ला Bodo Job YouTube चेनेलाव साख्रिनि आपडेट मोनबाय थानो। So finally जों फैबाय अफिशियेल साइटआव लिंकआ डिस्क्रिप्शनाव दङ। बेनिफ्रायनो बे PDF फाइलखौबो नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो गासिबो डिटेल्सखौ नायनो हागोन। सो बेनिफ्राय DME एग्जाम आरो लोगोसे गोदान एप्लाइ जानो गोनां दासिमबो जेबो आपडेट गैया। थ' जेब्ला फैगोन आं नोंथांमोननो बेबायदि भिडिअ खालामखागोन। दा बे जाबाय लोगोफोर अफिशियेल नटिफिकेशन। जों बेयावनो गासिबो डिटेल्सखौ मोनखाजोबसिगोन आरो बे पस्टआ गासै 7 दङ। दा पियन लेभेलाव 6 दङ, चौकीदाराव सासे दङ। स्किल पेखौ नायना लादो गासिबो कास्टआ बे पस्टआव एलिजिबल जागोन माने आनरिजार्भ जाना दङ। स' बेनिफ्राय नोंथांमोननि क्वालिफिकेशन बेवहाय गासिबो अल आसाम एप्लाइ खालामनांगोन। दा क्वालिफिकेशना मिनिमाम 8 पास मेक्सिमाम 10 पास। बेवहाय HS पासआ एबा डिग्री पासआ खालामनो हाया होनना बुंदों आरो एप्लाइ खालामखाना होनना बुंदों। स' खालामना नोंथांमोना आरो बेनिफ्राय नोंथांमोना 8 पासनिफ्राय 10 पाससिमाल' बे पस्टआव एलिजिबल जागोन। स' बैसो 18 निफ्राय जोंनि ST हिसाबै 45 इयार्ससिम बेयाव हागोन। बेनिफ्राय OBCफ्रा 43 इयार्ससिम हागोन। स' बेनिफ्राय माब्रै एप्लाइ खालामगोन हाउ टु एप्लाइ। स' नोंथांमोना स्टेन्डार्ड फर्म मोनोना बेखौ डाउनलड खालामनानै फिलआप खालामना हरनांगोन स्पिड पस्ट एबा बाय पस्ट। एड्रेसा बेनो नोंथांमोना बेयाव नायना लादो। बेनो जाबाय सेसन जाज बजालि पाठशाला डिस्ट्रिक्ट। स' बेबादि दं आरो स' बजालियाव ओंखारदों बजालि डिस्ट्रिक्टआव। स' बेनिफ्राय नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ नायोबा सिलेक्शन प्रसिडियराव अनलि बाइबा टेस्ट जागोन आरो बेयाव एग्जाम गैया अनलि बाइबा टेस्टआव जायफ्रा पास जायो नोंथांमोना साख्रिखौ मोननाय जागोन। स' बेखायनो गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै सेल्फ टेस्टआव हरनांगोन आरो गांथाम फट' कपिस नोंथांमोना हरनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना बेक साइडआव साइन होबानो जाबाय सिगनेचार होबानो जाबाय नोंथांमोना। स' बेनिफ्राय एप्लाइ खालामनाय स्टेन्डार्ड फर्मआव नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ लिरथारनांगोन। बेबो जाबाय रेड कालारजोंहाय नोंथांमोना मोजां टप कर्नारावहाय लिरबानो जाबाय खनायाव लिरबानो जाबाय मबाइल नाम्बारखौ जाहाथे नोंथांखौ बाइबा टेस्टनि थाखाय कल खालामनानै लिंक हरनो हायो। स' बिनिसिम लोगोफोर दिनैनि आपडेट बिनि लास्ट डेटआ 24 जानुवारिसिम थागोन जाहाथे नोंथांमोना बेखौहाय स्पिड पस्ट खालामो। दा बयबो खालामनांगोन बे नङा जे बजालि जाथारनांगौ। स' नोंथांमोना बे पस्टआव गासिबो डिस्ट्रिक्टआ एलिजिबल जागोन।